माखासे राजनितिक आफादफ्रा जोंनि बनसुखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। बे जोंनि आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि, बे थांखिया दिल्लीयाव आगान होबाय आरो बियो मालाबाबो फासयनाय नङा। फैबाय थानाय समाव जों सुबुं गौमाबो लानो हागौ, जों गभर्नमेन्ट अफ इण्डियाजों सावरायनो हागौ, गोबां जों एक्टिभिटिसखौ जों लालांगोन। आरो सोरबा माने माहारियारि आफाद, सोरबा राजनितिक हान्जाखौ दिनै रायनो थाखाय जोनोम जायाखै। मेइन उद्देश्य बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंहोनो आरो बर' हारिनि आलादा रायजो सोरजिनाय, जाय बर' हारिनि देरसिन सिमां, बेखौ सुफुंहोनोसो थाखाय जोङो दिनै जोनोम जादों। आरो बनसुनि दैदेनगिरि, आफादगिरिनिफ्राय लानानै गाहाय नेहाथारि, दैदेनगिरि बिथांमोना रावखौबो डिरेक्सन होआखै, रावखौबो अर्डार होआखै सोरखौबा सोंखारिनांगौ होननानै। आसाम गभर्नमेन्टखौ रायनानै खुनु जों रायजो मोना। बे आलादा रायजो सोरजिनायनि पलिसिया जाहैबाय पार्लियामेन्ट, बेखौ मावनो हागोन अनलि जोंनि गभर्नमेन्ट अफ इण्डिया। प्रेस मिट नोंथांमोननिसिम आं साबायखर बावबाय। दा जोंनि बे प्रेस मिटनि मेन उद्देश्यआ जाहैबाय, थांनाय 8 आगष्टआव जिथु दिल्लीयावहाय जोङो दिनै जयैनो बनसु आरो All India People's National League for Bodoland Statehood, ओमफ्राय बर' राइटार्स एकाडेमि आरो बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्च आरो सिटिजेनशिप राइट्स मुभमेन्ट कमिटि, जों जयैनो बे बर'फोरनि देरसिन सिमां आलादा रायजो सोरजिनायनि सार्थआव जोङो बड'लेण्ड मुभमेन्ट डेमनस्ट्रेसन, मेगा डेमनस्ट्रेसनखौ जों खालामहैदोंमोन। दा बेयावहाय माखासे जोंनि जि मुभमेन्ट, जोङो मोजां भाबै जि मुभमेन्ट जाफुनाय समावहाय जोंनि दिल्लीनि पुलिस बिथांमोना फैनानै जोंखौहाय प्रग्रामखौ गेजेर खन्द'आवनो बिथांमोना माने नोंथांमोननि प्रग्रामा केन्सेल जाबाय होननानै इनफरमेसन फैनायाव जों नारा नाथा जोङो बिथांमोनजों जोङो मोनसे माने बारहावा जादों। दा बेयावहाय जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादा जे मोनसे पारमिसन लादोंमोन, जों थांनाय 25 थारिख जुलाइनिफ्रायनो जोंनि माखासे बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिल्लीयाव थांनानै बे प्रसेसखौ बानायबाय थादों। प्लास बेवहाय बिथांमोना 8 थारिखखौ एप्रप्रियेट टाइम हिसाबै जोंनो बिथांमोना बे माबाखौ होनाय जादों। आरो बेखौ लोब्बा लानानैनो जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना पुलिसखौ लानानै जोंनि बे जौस्रांखौ जन्थर मन्थराव बानायनायनि प्रसेसखौ लाबोबाय थादों। आरो बेयावहाय दिनै बिथांमोना हथात 8 थारिखआवहाय जेब्ला जोंनि प्रग्रामा जाफुबाय थानाय समावहाय फैनानै दि नोंथांमोननि प्रग्रामाथ' केन्सेल जाबाय, जोंनि प्रग्राम जाफुबाय थानायाव नै बेयावहाय माने गोबां थर्ख' बिथर्ख' जादों। आरो लास्टआवहाय जोंनि बनसुनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै बेखौ मानिना लायाखै जे जोंनि भारतनि जे डेम'क्रेसियावहाय जे जोंहा मोनसे माने गावनि आवाज होनाय, फ्रिडम अफ स्पिच, जोंनि माखासे मोनथायखौ होनो हायो होननानै पुलिसजों बुहुतबार माने काउन्टार जादों। बिथांमोनखौ सोंदों जे नोंथांमोना दिनै आयेननि बेरेखा दिनै जोंखौ पारमिसन होनानै लास्ट मुहुर्तआव स्टप खालायनायाथ' दिनै मोनसे आयेननि बेरेखा जाबाय। जिहेथु जोंनि बनसुआव दिनै गोबाङानो एलएलबि पास, आयेननि माने एक्सपार्टफोरबो दङ, बिथांमोना काउन्टार केस गेलेनायनि समयसाखौ बुंबाय। दा बेयावहाय बिथांमोना होनदों जिहेथु जोङो सासे गभर्नमेन्ट इमप्लयिसो, जों सासे माने गभर्नमेन्टनि कर्मसारिसो, जे हाइकामान्डआ जि अर्डार होयो जों बेखौ जोङो मावनांगोन। दा बे बेलायावहाय बिथांमोनखौ जों सोंफिनदों जे नोंथांमोना दे माने हाइकामान्डनि जि खोथा बेखौ जों मानिबाय, दा हाइकामान्डआ बोरै हथात बे जोंनि मोनसे डेम'क्रेटिक आन्दलनाव नोंथांमोना बोरै बिदि खालायनो हाखो जाहैबाय? दा नोंथांमोना आसामनिफ्राय अर्डार फैदों, नोंथांमोननि मानसिफ्रा दंफैयो। दा बे बेलाखौ पुलिसा जोंनो फोरमायना होनाय जादों। दा बेवहाय जोंना माखासे जोंनि साफा सानै इम'सनजों माखासे माहारिनि आफादफोरखौबो सोंखारिदों, निस्सय बे जादों। आरो बेफोरो दिनै जोंनि बनसुनिफ्राय खुनु डिरेक्सन गैया। आरो मानगोनां गेदेमा रायजो राजा नोंथांमोना भुल बुजिनाङा, बे बनसुआ सोरबा आफादखौ, सोरबा माने पार्टिखौ दिनै रायनो थाखाय जोनोम जायाखै। बे बनसुनि दैदेनगिरिफ्रा मोनसे गोथार थांखि लानानै, कमिटमेन्ट लानानै जाथिखौ सिबिनो आरो बर' हारिनि माने जौगानायखौ दिनै मावनो थाखाय आरो बर' हारिनि देरसिन सिमां। आलादा रायजो सोरजिनायखौ मावनोसो दिनै जोनोम जादों। आरो बेयावहाय दिनै सोरखौबा दिनै जों रायनानै, सोरखौबा सोंखारिनानै जों आलादा रायजो मोना। बेखौ बनसुनि दैदेनगिरिफ्रा भेरि क्लियार आरो भेरि कनसियास। दा जोंनि बनसुआ दिनै फैबाय थानाय समावहाय जि मोनसे हाबाफारिखौ लालांबाय, बे हाबाफारि जाय दिल्लीखौ जोङो दिनै साक्सेसफुलि जोङो दिनै धर्नाखौ भारत सरकारखौ दिनै मिथिसार होनो हाबाय। सारा जोंनि भारतआवनो जोंनि दि बड'लेण्ड डिमान्डआ बे मोनसे दासिमबो दिनै थांनानै दङ, दासिमबो जोबनानै थाङाखै, बेखौ जों मिथिसार होनो हाबाय। आरो जोंनि जि मुभमेन्ट बियो दिनै साक्सेसफुल जानानै फैबाय। जिहेथु जोंहा दिनै पारमिसनखौ लिगेलि मोनखानाय हिसाबै जोंनि DSP बिथाङा फैनानै जोंनि दैदेनगिरि मानगोनां जोंनि सानसुमा सार आरो सेन्ट्रेल बनसुनि दैदेनगिरि, जोंनि राइटार्स एकाडेमिनि दैदेनगिरि, जोंनि जनजाति सुरक्षा मन्चनि दैदेनगिरि, सिटिजेनशिप राइट्स मुभमेन्ट कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोनखौ एस्कर्ट लानानै जोंनि माने हम सेक्रेटारि बिथांनो दिनै prime minister of India, home minister of India आरो प्रेसिडेन्ट अफ इण्डियानो जोंनि मेम'रेन्डामखौ दैथायहैनो हादों। दा बेयावहाय बिथांमोना पारमिसन गैयाबाथ' जोंखौ निस्सय एस्कर्ट होनानै लांनाय नङामोन। आरो बेराफारसेथिं जोंनि बनसुआ जि मोनसे माने दिल्लीनि साइबार पुलिस स्टेसननि मोनसे लकापआव जोंखौ जोबनानै दोनबाय। बेवहाय जोङो दिनै माने साक्सेसफुल होनबाय जाबाय होननानै साननानै लादों। जिहेथु पुलिसफ्रा इमसनेलि जोंनि एटाचमेन्ट जादों। बिथांमोना दिनै सारा इण्डियायावहाय माने जन्थर मन्थराव सारा इण्डियाना फैनानै प्रग्राम बानायफैयो। खुनु दिन मोनसे पारमिसन होखांनानै सोरबा मोनसे जाथिखौ, हारिखौ, सोरबा मोनसे रायजोनि स्टेटनि माबाफोरखौ बिदि बन्द' खालामफेरनो मोनाखै। बिथांमोना सिखार जादों पारमिसन थाखांनानैबो। नाथाय बिथांमोना दिनै माखासे हाइकामान्डनि प्रेसार, माखासे राजनितिक षडयन्त्रआव बिथांमोना खालामनांदों, बेखौ बिथांमोनाबो बुजिदों। प्लास दिनै बिथांमोना ओंखायनो जोंखौ फ्रि दिनै लकापआव, जेलाव, माबायाव थानायावबो दिनै बिथांमोना जोंनि माने स्ल'गानखौ होहोनायखौ दिनै बिथांमोना बादा होआखै। इभेन माने जारिमिनारि जाय जिनिसखौ जोङो दिनै बा माने बागुरुम्बा मोसानायखौबो जोङो दिनै साइबार पुलिस स्टेसननि लकाप सिङाव जों दिन्थिफुंनो हादों। It is very much successful. आरो बिराद मोनसे जोङो साननानै लागोन दि जोङो मुंख्लंफोरखौ जोङो दिनै माने बिबार बावनानै इसोरखौ जोङो मान बावनानै जिथु जोंनि लामा हान्थिनायाव जोङो दिनै सनमान होनानै जों थांदों, बियो ब्लेसिं इन डिसगाइस, माने जोंखौ बोर होदों होननानै जों आसा खालामदों। आरो जोंनि सेंग्राफोरा बांसिन माने जाथिनि थाखाय मावनो थाखाय बिसोरो मोनसे माने थुलुंगानाय मोनदों होननानै आं बेयावहाय आसा खालामदों। फरायसा आफाद आरो जोंनि माखासे जे संगधन जाय बिथांमोना जोंखौ थुलुंगा होबाय, जों जयैनो जों सावरायलायबाय आरो दिनै बेखौनो जों पलिसि लादों बे जोंनि आलादा रायजो सोरजिनायनि जि थांखि, बे थांखिया दिल्लीयाव आगान होबाय आरो बियो मालाबाबो फासयनाय नङा। फैबाय थानाय समाव जों जेखि पलिसि खालामनानै गभर्नमेन्ट अफ इण्डियाखौ जोङो दिनै बोरै मिथिहोनो हागोन, जोङो सारा भारतनि जोंनि सुबुंफोरखौ बड'लेण्ड रायजो नांगौ होननानै बोरै जोङो मोनसे सफ्ट कर्नार लाबोनो हागोन, जों बे पलिसिखौ जों लांबाय थागोन। जोंनि फैबाय थानाय समाव जों सुबुं गौमाबो लानो हागौ, जों गभर्नमेन्ट अफ इण्डियाजों सावरायनो हागौ, गोबां जों एक्टिभिटिसखौ जों लालांगोन सम आरो बोथोरखौ जोङो माने मिलायनानै। दिल्लीनिफ्रायबो नुदों जे गोबां बनसुनि सायाव गोबां माखासे राजनितिक हान्जाफोर, दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोना दिनै बे गावसोरखौ सोंखारिदों, दिल्लीयाव थांनानै माबा मोनसे स्ल'गान होदों, सोरबा दिपेन बर'नि नाम लादों, बेखौ आं गोबां निउस पर्टेलफ्रावबो आं नुदों। दा बेवहाय जोंनि बुंनांगौआ बेनो, बर' माहारियारि फरायसा आफादा जोंनि सेन्ट्रेलनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै जि मोनसे थांखिखौ लादों बेयाव 100% कमिटमेन्ट होनानै ओंखारदों आरो सैथो गोसोजों ओंखारदों। आरो सोरबा माने माहारियारि आफाद, सोरबा राजनितिक हान्जाखौ दिनै रायनो थाखाय जोनोम जायाखै। मेन उद्देश्य बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंहोनो आरो बर' हारिनि आलादा रायजो सोरजिनाय जाय बर' हारिनि देरसिन सिमां बेखौ सुफुंहोनोसो थाखाय जोङो दिनै जोनोम जादों। आरो बनसुनि दैदेनगिरि आफादगिरिनिफ्राय लानानै गाहाय नेहाथारि दैदेनगिरि बिथांमोना रावखौबो डिरेक्सन होआखै, रावखौबो अर्डार होआखै सोरखौबा सोंखारिनांगौ होननानै। नाथाय जि एक्टिभिटिसा थांनाय 8 थारिखआव पुलिसनि सारा माने नारा नाथा हेरेसमेन्ट होनाय, प्लास पुलिसनि जि इनफरमेसन, नोंथांमोननि मानसिफ्रा दिनै फैनानै बादा होफैदों होननाय, नै बे जिनिसा खिसुमान सोरबा सासे जोंनि माने जोहोलाव बिग्रायारि बिथांमोनखौ इम'सन खालामनानै होनदों जानो हागौ। नाथाय बेयो जाखागोन, गोबां जाखागोन बियो। नाथाय जोङो बुंदों बनसुआ बेफोरबायदि माखासे जिनिसखौ जोङो जेब्लायबो बादा होबोबाय थादों आरो फैनाय समावबो जों बादा होगोन, जाहाथे जोंनि थांखिया जाहैबाय सोरबा मोनसे आफाद, सोरबा इभोन आसाम गभर्नमेन्टखौ रायनानै खुनु जों रायनो मोना। बे आलादा रायजो सोरजिनायनि पलिसिया जाहैबाय पार्लियामेन्ट, बेखौ मावनो हागोन अनलि जोंनि गभर्नमेन्ट अफ इण्डिया। बेखौ खुनु सोरबा स्टेट, खुनु सोरबा आसामनि चिफ मिनिस्टार खुनु बेखौ रायनानै जों मोना। बेबो जों 100% जोंनाव माने जों कनसियास। आरो बेजों लोगोसे बे बिथांमोना माखासे एलिगेसनखौ होदों राइट, नाथाय जोंनि बनसुआ बे थांनाय जेब्ला बनसुखौ दानाय समाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि दुलाराय बर' फरायसा आफादा फैनानै जि भायलेन्स खालामनानै सियार बुख्रुबनानै जि फिजिकेल माने भायलेन्स खालामदों, बेबायदि खुनु बनसुआ दिनै एक्टिभिटिस लानाय नङा आरो लालांनायबो नङा। मानो होनब्ला जोंनि टारगेटआ जाहैबाय मोनसे गोथार टारगेट, जों मोनसे गोथार थांखि लानानै जों फैदों जाथिखौ सिबिनो। बेयाव खुनु जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद जाय बनसुखौ जोनोम होनाय समाव भायलेन्स खालामदों, फिजिकेल माने एसल्ट खालामदों, सियार बुख्रुमदों, माने बिदि खुनु दिन जों जोंनि बनसुनि बिबानगिरि दैदेनगिरिखौ जों लाइ होनाय नङा। आरो गोबांबा नुदों दिनै गावजों गाव फिसा माखासे इसुखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बेल' नङा, माखासे राजनिथिक आफादफ्रा जोंनि बनसुखौ सोंखारिनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानो होनब्ला दिनै गोबांबार आं नुदों ससियेल मिडियायाव सोरबा गुबुन हारिनि आइजोफोरजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा गुन्दा माबा माबा होनजानाय, नाथाय बेयाव बिथांमोनखौ इभेन केसबो होनो हायाखै, जेबो होनाखै। नाथाय दिनै बनसुआ सोरबा इम'सनजों, बेबो टाइम एन्ड सिटुवेसनखौ लानानै, कन्डिसनखौ लानानै सोरबा होनफ्लांदों जानो हागौ। बेफोर दानो गिदिर बाथ्रा नङा, माने जागोन बियो गोबां बिमानि फिसा। बेखायनो आं मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ आं बेखौनो क्लारिफिकेसन होनो लुबैदों दि बनसुआ दिनै सोरखौबा रायनो थाखाय जोनोम जायाखै, बर' हारिखौ सिबिनोसो जोनोम जादों। सोरबा आफादखौ दिनै सोंखारिनो जों दिनै जोनोम जायाखै। बर' हारिनि आलादा रायजो सोरजिनाय जाय देरसिन सिमां, बेखौ जों दिनै बेखौसो मावनो थाखाय जों जोनोम जादों।